हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। मनिटाइज रिजेक्ट माने रिउज कन्टेन्टनि थाखाय आंनि चेनेला रिजेक्ट जादों, मनिटाइज रिजेक्ट जादों। बेखौ माबोरै सल्भ खालामनो, रिसल्भ माबोरै खालामनाय जागोन बेखौ आं बे भिडिअआव सावरायगोन। नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ बेयाव इम्परटेन्ट नटिफिकेसन चेनेल न' लंजार मनिटाइजिं बेफोरबायदि लिरनाय नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ। दायो बे रिजेक्ट जानाय मनिटाइज रिजेक्ट जानायखौ आं माबोरै रिसल्भ खालामगोन बेखौ बे भिडिअआव सावरायगोन। बे बिदिब्ला नोंथांमोना गासिबो जों ज'यैनो बे भिडिअखौ नायलांदिनि फारसेनिफ्राय सिरिबाङै लारि। नोंथाङा जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय, लोगोसे लाइक खालामनोबो खावलायनाय जाबाय। दायो आं बेहाय भिडिअखौ सार्च खालामगोन इउटुबाव थांनानै, जे बबे भिडिअआ रिजेक्ट, मा बबे भिडिअनि थाखाय रिजेक्ट जादों बेखौ बेहाय नागिरगोन। बेफोर आंनि गासिबो भिडिअमोन। बिनि भितराव बबे मोनसे भिडिअनि थाखाय रिउज कन्टेन्ट फैखो बा रिजेक्ट जाखो बेखौ आङो बेहाय नागिरगोन। नागिरनानै बेखौ रिसल्भ खालामनायनि बेब'स्था खालामगोन, बा रिसल्भ खालामनायखौ बेहाय माबोरै खालामनाय जागोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना नायबायल' था। जों बे भिडिअखौ थारमाने बेफोर माखा गासिबो गोबां भिडिअ दंमोन। आं सानो बेफोर भिडिअआ गासिबो जेबो प्रब्लेम गैया होननानै, नाथाय थेवब्लाबो रिउज कन्टेन्ट फैबाय नालाय, जेराव बेखौ जों रिसल्भ खालामखानांसिगोन, नङाब्ला मनिटाइज जानाय नङा। बेहाय नोंथांनो 30 दिन सम होनाय जागोन। 30 दिननि गेजेराव नोंथाङा बे रिउज कन्टेन्ट बेखौ नागिरनानै दिहुननानै नोंथाङा बेखौ चेन्ज खालामनांगोन। माखासे भिडिअखौ दाननांगोन, डिलिट खालामनांगोन, बा इडिट खालामफिननांगोन। रखम खोथा। जेखियानो जा रायजोफोर, लोगोफोर, आं बेहाय नागिरनानै दिहुनगोन। बेहाय नोंथांमोना नुखाबाय दं जानांगौ नटिफिकेसनाव चेनेल न' लंजार मनिटाइजिं होननानै बेयाव लिरनाय नोंथांमोना नुखाबाय दं जानांगौ। बेहाय नोंथाङा गोसो बायनो नाङा जे नोंथांनाव बिदि कन्टेन्ट बा नोंथांनाव बेफोरबायदि नटिस फैयोब्लाबो नोंथाङा बेखौ रिसल्भ खालामफिननो हागोन 30 दिननि गेजेराव। आंखौ बेहाय आंनोबो 30 दिन सम होदो। 3 जुलाइहालागै आं बेखौ रिसल्भ खालामनानै रिएप्लाइ खालामनांगौ। बबे भिडिअआ बेहाय नोंथाङा नुनो मोन्दों जानांगौ रिउज कन्टेन्ट, बिनि थाखाय मनिटाइज रिजेक्ट जादों। दा बेखौ आङो रिसल्भ खालामगोन 30 दिननि गेजेराव। 30 दिन जायोब्ला नोंथाङा बेहाय रिएप्लाइ खालामफिननो हागोन। अब्लानो नोंथाङा नोंथांनि चेनेला मनिटाइज जाफिनगोन। नाथाय नोंथाङा बेहाय भिडिअखौ खायसे रिउज, नोंथाङा बबेबा भिडिअखौ सोरनिबा चेनेलाव थाखानाय, सोरनिबा थाखानाय भिडिअफोरखौ लाबोनानै आपल'ड खालामदोंबा बेखौ नोंथाङा दाननो नांगोन। बिनि उनाव नोंथाङा बेखौ डिलिट खालामजोबनानै, बिनि उनाव 30 दिननि उनाव नोंथाङा बेखौ रिएप्लाइ खालामफिननांगोन। रिएप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ मनिटाइज खालामफिननो हागोन। बेनिखायनो नोंथांखौ बुंदों आङो जे मालायनि दस्रानि भिडिअखौ लाबोनानै नोंनि चेनेलाव आपल'ड खालामनाङा। मिउजिकआनो जा बा भिडिअआनो जा, बिनि थाखाय नोंथाङा सानसे बेफोरबायदि प्रब्लेम जानो हागौ, जेरै आं जादों। रिउज कन्टेन्टनि थाखाय मनिटाइज रिजेक्ट जादों। जायखिजाया 30 दिननि उनाव नोंथांमोना बेखौ रिएप्लाइ खालामफिननो हागोन। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बेखिनियानोमोन। बाय बाय।